थांखु आराम खलासो जाग्रोनोसै आं। बरिया दोंसे स्राय सल' खनसैलां। दिनैलाय मैथाजों नाजों नांबानो गाबोन फुङावनो जाथारगोन आंलाय। हैया एसे आलि खोनानै सानोसै सेनखौ आंलाय। नायाथ' नांखागोन, नांनाया थिगै नांगोन। ओइ मोजां जादों। हाब मानो बोनाय? ओइ हानैसोल' फैबाय, एफा जावबाय आङो, खस्थ'लै बिराद जावदोंमोन, हायानो गैथारा माथो। जागोन आङो थिगै गाबोन मैथाजों नाजों। ना साबा हाग्रा फुनांगौ, गुफुरखौनो बुंबायनांगौ। माबोरै जाखोलै? एसे सुस्र'नांसिगोन, नङाबा जानाय नङा, दानो नाया नांनाय नङा। आराम सुस्र'नानै आराम खाथुमना सोनांसिगोन आङो आरामनो गाम सेनाव सोनोसै, आराम सोनानै गाबोन फुङाव नाया मोजां नांथारथों। गय एसे गनदोग्रोनोसै। गय दुनायखंखौ सिख्र'बाय आङो, आरामसे सेनाव होनानै ज्राब साबाय आङो। हाब्रुआ होनोसै आं हाब्रुखौ गांग्लाबनो। ओइ गांग्लाब होनानै आरामसे न' लिरनाय बायदि साफा लिरना गालांबावनोसै आङो। नाया बिदिबा थिग नाङो। मागुरा गोदो लल्ला लल्ला गिदिर सल्ला सल्ला दारि मेनाना गं मेनाना नांसिगोनलै सर। थु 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 सिङाव एसे दांहरनोसै आं। हाब गुदा मोजांथ' बरिया आरामसे नांसिगोन बेयो। गय दुनायखौ सायाव आराम जाबना दोनबावनोसै आं। बरिया बरिया कारखाना बरिया नांखासिगोन नायालाय। आरामसे न'आव थांनोसै। माम्मी, पापा। थैबाय दानाबा बेदर गेजेराव सोर गाबज्रिखो? आसुरित मोनबाय आं। आया आया सिनामा दैयाव थां बोरियाव थां। आया मावगासिनो बेयाव माथो रावबो गैया। फाग्ला खर' गाज्रि जाबायथ' आं। खर' गाज्रि जाबाय नोंगौ गैमाराथ'। आयु ओइ सेनखौ एसे, आया सेनाबो मा एसे गोजौ सेनाबा आंनिख्रुइ गोजौसिनबावबा। खर' गाज्रि जाबाय आंखौ आसुरित मोनबाय आं दिनै। गैयाथ' रावबो। ए गैमारा सेनखौ दांनानै ए दांनायलां। ओइ दांबायलां एसे, ओइ दांबाय, ओइ थिखोबायलां, लानानै न'आव आराम दोनहैसैलां।